आंलाय सोरनि हिर' जाबावनो मानसिफ्रा आंखौ माबा शाहरुख खान बादि नुयो होनथारोलै आंलाय सोरनि हौवा जाबावनो मानसिफ्रा खिन्थु आंखौ सालमान खान बादिबो नुयो होनलायलाङोदोलै वाह डेन्जारलै आंबो रोंगौथ' बुलिया जादो साला बख्रा गथ' जोंलाय रोंखागौ ना केट्रासो केट्रा मानो माखौ मिन्दों नोंलाय गथ' नोंखौनो मिन्दादा बिमा गाय बुरि बाग्रांसिनि फिसा साला आदा नों आंजों मिनिनाय बादायलाय न' दे होनबा आदा गुस्थिंग्रा बेलेग टाइपनि दै दे होमबा आं मिनिगोनोसै होनबा दै पुर्निमा मराहियाव जाखांनाय थां माथां अरदावला बायजोब्बाय नामा बे सानै गथ'आलाय दे आलोबा गुस्थिंग्रा आदा hai मा रोंगो मोनखांदों सेस मा बिगिनि देखायनाय जादों बेफोरहा मा बिगिनि देखायनाय जादों गाख्रावलाबायनाय रोंलाबायनाय आं मिनिखायाखै दै खिन्थु सानथाय आदायानो मिनि होदो आयै नोंखौ र' गथ' दा फख्रियाव गारसोमहैगोनलां नुदा माबायदि आंनि फिसाखौ एसेबो नायनो हाखायाना नोंसोरो मालाबा बुथारना दोनमागोन नोंसोरो तारिगा आं जेबो खालामाखैलै गावसोरसो मिनिनाय बादायलायदों मा मोनखांनानैलाय बिनिलाय बादायलायनांगौ बे गुसिंग्रायाबो खम नङा बे बख्राख्रानो नायलां खालि आंनिल' दाय जाहैदों गावसानि फिसालायाबो दुस्थ' खालामबाबो माबा खालामबाबो जेबो दाय जाया फंबाय नोंसोर एसे बावनाबा बोबथिंलाबायनाय जोबथिंलाबाय बेखौसो खालामो नोंसोरो मोजांखौथ' सोलोंखायानो जोगोन मालाबा जों फानसे बारा बुंथारो देरनाबो देरैबायदि खालामना गथ'फोर गावसासो गेदेरजों उन्दैजों समान खालामनो नागिरो बिमायाबो बिमा हायलुरियाबो मोजां नंखायामोन बे बेखायनोथ' सा ससेयाव थैलांदों बिसोरबो एखे मेलेम गैजुब ओइ मेलेम गोनांनि फिसा आंनि आइनि नामखौ गेजेराव दालाबो खिन्थु नङाब्ला बुहुद दिगदार हो जायेंगा मा खालामदोंलाय हा गथ' मा खालामदों आंनि आइया नों बादि एसेबां रांखिनि गादावलि बाग्रांसि नङामोन मिथिबाय नों एथ' मेलेम गोनां मानसियालाय बाय सिख्ला समाव अनेक बाय हाजार सेंग्राफोरजों कानेक्सन लाना बरनाम जाग्लिजोबनानै रावजोंबो लांजायनि बुरिना थालायनानै उनाव आंनि आफा हिनजाव थैजानायसो मानो सौराव फैखो नों एसेबां नंखाय गथ' आंखौ बिदि खोथा बुंबाय सोर खोथा नोंनो बेफोरखौ आंखौ माबा मिथिया बायदि मोनदोंमोन नामा नोंनि बेकग्राउन्डखौ मिथिजोबगोलै आङो एला मिथिजोबगौ गासिबो आइ गोदान सरि आइ सेकेन्ड हेन्ड जोंखौ निमाहा होदोलै मानि आइ बेलाय मालानि आइ जोंनो मालाबा ओंखाम खुरना फैद' खुरना जानांगौ माथो जोंनो मालाबा गस्ला लंपेन्ट सुना होफेरदो हो गुसिंग्रा नंनायालाय नंगौ होनब्लाबो ओरैनो होनबाय आरो स्टाइलनि र' दा फैथ'र' नोमफाया सब खोथा जोबनो हागोन आं खोथा सोरनो खोथायो आइ डन्ट केयार नै थांबावनोसैसो आमखा देदलाय गामियाव गरदनि लानो खामानि गैया उदां जागारानो नालाय सोंआवसे जेराव मेराव ब्लद थांबाय थागोन सोंबाय थागोन बेयाव जानोबो सोंनांगोन लोंनोबो सोंनांगोन खिफिनोबो पारमिसन लानांगोन नामा हो खिफिनोबो पारमिसन लानांगोन असभ्य गथ' बिफाजोलै फिसासो जेबो माथो हाय नोंबा गुसिंग्रा बिफा फाग्लानि फिसा मा बोरमा फान्था बायदि जाबाय थाखो खामानि गैला नोंहा फुरा बोरमा फान्थानि नांदारनाय बे गथ'आ
नोंगो आटा गुसिंगा साला मिनियासो मोनदों थोरसिया सुइथां गावबा गाव गावनि जानाय थोरसिखौनो सुवाखै माथो आरो बे खामथाबनाय सारायाबो सुना दोन सैमा खेंखेनाय बायदि खेंखेबानो खारग'गोन बायदि मोनदों नामा हा जेबो मावा दाङा ओरैनो मोनजागोन प्लिज ना एसे मोजां खामानिखौथ' थिन आइ बुंनाङा आंखौ नोंसोरनि जोनोमगिरि बिमा नङा आङो थां मावनोबा मावहै थां थाइ घेन्टा आयै ओरैनो ओंखाम होगोन आइलै दुदु जानो दुदु फैबाय नोंखौबो बेसे बुङो आङो बिसोरजों थाफाना बेसेजों गेलेफाना होननानै नोंबो अख्राना देलाय दुदु जानो होनदों माबा आइदै फैबाला दिनैनिफ्राय बुंबावगोन ना नों आरो बिमाखौ बिदि सौख्लाजोबगोन आं गथ' बारा अख्रा जाना आंजों बिमाजों बिदि उल्था उल्था खोथा बुङो हा मानो बुंनाय बिमानि खोथा मानिबा मानि नङाबा सानैखौबो होखारगोन आं मिथिगौ आफा नों जोंखौ होखारगोन होखारगोन आं नोंसोर बांद्राय खोथा मानियाबा वा आफा वा दिनै नोंनि खुगायाव बिदि राव नों जोंखौ बिदि बुंलायनोबो हाग्रा जाबाय आइ गोदानानै जोंखौ माबायदि बाहायबोदों जोंसो मिथिगौ जोंनि गोसोआवसो दं नोंनि मेगनाव हाद्रि सारफावनानै जोंखौ ओरैनो सायाव अनफ्लायो नोंनि सिगाङावल' अनफ्लायो नाथाय नों गैयाब्ला जोंखौ माबायदि सै नायनो बायना अयथासार खालामबोदों नाथाय नों दिनै नाथाय नों दिनै हिनजाव गोदान मोना आइ गोदाननि बाथ्रा लाना जोंखौ होखारहरनायनि बाथ्रा बुंबाय नुवाखै आंखौसो माबायदि एरना होबावदों बिसोरो आं माला नोंसोरखौ होना लासो थाफेरा गावनि फिसा बादि साननानैनो लायो आं गावसोरखौ नङाबा गावसोरसो आंखौ बिमा बादि दाबो गनायना लानो हाया जानाय लोंनाय थिना दोनो जेबो बुस्थु दिनैसिमबो जाखुमाफेराखै लोंखुमाफेराखै आंनो पापि दे आंनो गाज्रि दे आंनि सायावल' दायखौ जाबसिनना होबाय थागासिनो दे जाबाय दाबो जेबो नंला नोंसोरबो दिनैनिफ्राय बिमानि खोथा मानि आरो बिमाजों बिदि उल्था उल्था बुंनो हामा फिसाफोर दै नाथाय आफा लिमिट क्रस अयथासार खालामो जे हे सोर आं माला अयथासार खालामखो बिसोरखौ बिफायाबो बिसोरनि खोथाखौसो लायो आंनिखौथ' खोनासङानो दे आंनो गाज्रि आंनो पापि आंखौ मानो बिदि असान्ति न'खराव लाबोना आलाय सिलाय खालामनो सानखो अननानैनो आङो बिसोरखौ खामानि मावनो होलाया मोजां फरायदों होनना नाथाय दा उल्थासो दाय जाबसिनना होजाबाय गथ' थाखानाय हौवाजों फैना लाना आङो थैस्रानायसो साबसिन जागोन बायदि मोनबाय आङो नंखायथार गासिबो सब मिसा सब ड्रामासो आफा एक्टिंसो बेफोर गासिबो मोख्रा आसुदै गफ्लानायखौ नुवाखै नों गैयाब्ला रांखिनि दाउ बिमा बादि राय खामानियाव बाहायसिगारो जोंखौ आलो मेथाइफोर लाबाबो जोंनो होनो नागिरला दोलो गावसानि फिसालानावल' होयो ओमफ्राय जोंखौ फरायनो होनो नागिरा दोलो बालनि माबायदि अयथासार गथ'फोर बिसोरलाय नंखाय दाजाबसिनना होनाय आंखौ मानो लाबोना आलाय सिलाय खालामखो बिदि न'खराव बास अहाबाय आङो खोमा बुंजोब्बाय आंनो नोंसोर जास्ट मानिलायदो आरो नोंसोरबो बिमानि खोथा दिनैनिफ्राय मानि नङाब्ला माबा मोनसे कमप्लेन मोनबावनांगौबा नोंसोरबो जारलासो दं आंजों बिगुरा मोनगोन आंजों मानिगोन ना दिनैनिफ्राय खोथा मानिगोन दे बिमा महरै गनायगोन ना दिनैनिफ्राय गनायगोन खिन्थु आङो आइ होनादै आङो बाजै सोंगोन बाजै फाग्ला बिदि जायो सोमोन्दोआ बिफाखौनो माथो बिदिबालाय बिदासो जाहैगोन बिदा दे आइ बुंलायनाङा दे मादै बुङाबो जागोन मादै मादै लिंनो एसे उसुबिदा मोनदाय लाङोलां बाजै लिंबासो एसे हिट जागोन ना एसे एनै एदावनो मोनगोन ना असभ्य गथ' साला थांदो आफालै नों माने एसे बोरायावबो हिनजाव लाबावनायब्रा अबस्थायानो गैखाथारलामोन लायाबा मोनजागौमोन नोंसोरो खियाखो टाइम बाय टाइम आंसो मिथिगौ बेसे खस्थ' मोनदों संनाय खावनाय बिदि नङा बादि मोनदां लानो लुबैनासो थानो हाथारनानै लाथारदों खोमा नङाब्ला बे फाग्ला आइ थैयानो बोसोरसेयानो जायाखै बेयावनो जलदब लाबोनायाबोलै बारा हाखानाय नंलालै माखौ जेबो नंला दे नों लाबोस्लाय आफा आंनो नों हिनजाव गोदान लाबोना फैबानो जायोमोन ना ओरैनोबाबो बैसो आंना 18 बोसोर बारखाबायमोन दिबार नोंसोर थांगोन ना बेनिफ्राय नोंसोर थांगोन ना बेनिफ्राय खम बुस्थु नङा आफा नोङो बोरायबाबो आफालै आंनोबो सोरबा हिनजाव आदिफोर जासिलाबायबा लाफा दे थांदो
साला माथा गरम खालामनो फैयो आंनो लाबागौ नांगौबा आरो नोंसोरनो होनो मा बारिथाय बिफा फिसाला एखे हिनजावनि धान्दा ओइ देखो बिदि नङाब्रा सुन्दुरि सना इउ आर माइ जान इउ आर माइ लाभ इउ आर माइ पारमानेन्ट हिनजाव इउ आर माइ सना रुपा तामा हिरा लहा गाजोल बायदिसिना गांसो हाग्रा एटसेट्रा एटसेट्रा फंबाय गुसिंग्रा मा जाबावगोनलै जोंनि लाइफआलाय आफायाबो हिनजावनि खोथा लानासो जोंखौ सेया सेया जालांबाय जों बुंबाबो फोथायला हिनजावनि गोसो ग लायो मालाय मालाय हरावनो स्लेब स्लेब एरै एरै होखुमायो खोमा बेखायनोथ' आइ थानायबासो जोंखौ अनगौमोनबो रायगौमोनबो जेब्लानिफ्रायनो बे सुनिया जाहानि न'खराव फैदों अब्लानिफ्रायनो मोनसे जागासिनो आनलिमिटेड असान्ति हे आयै नों बहा दं नों जोंखौ नुहुरदोंना नुहुराखै नाय नोंनि फिसाफोरा दिनै आलाय-सिलाय जालांनो हमबाय नों गैयैयाव नों गोमोरलांनायनिफ्रायनो न'खरनि आबहावाया मोजां नंला हाजार होनब्लाबो बिमानि अननाया एसे आलादा जाखायोलै ना आदा गुबुननि एसेब्लाबो बेलेग जायो बिमानि रायनाय बुंनायफोरा बारा गोसोआव नांब्लाबो दसेनि थाखाय नाथाय गुबुननि रायनाय होननाया खें गोसोआव नांखाथारोलै औलै ना आदा इसोर बिसोरसो मिथिसिगौ आरो जायफोर बिमानि अननायखौ सा ससेयावनो खोमानांदों हाय दे ओंखाम ओंख्रि संनाया मा सारायजोंनो बेदरजों रायलायगासिनो हा ओइ जालायबाय साला जल हस्तिया आयो दाबो जायाखै मा खालामनो थाबाय थाया आरो आलुखौ बिदि हायो हा आलुखौ बिदि हायो नोमा थैनाय खोथानाय हा माबा हा थसाफ्रा थां माथां ओइ साला बाबा बान्दरि मा बान्दरि होनना गुसिंग्रा कुल डाउन मादै गाराय गोमोदै मानसिया एसे बख्राना माबा बुंनांगौ माबा बुंफ्लाङो बे निमाहा होदो दे माबा थाब सं टाउनाव थानांगौ आरो संखांनानै बन सिननांगौ सानैबो बन सिननो रोंना दं आरो बन सिनखांनानै सानैबो मोसौ दोस्लायथां आरो मोसौ दोस्लायखांनानै सानफुनि ओंखामा संना दोन दे जागोन दे आरो बहा फैदों नोंलाय थौ ओइ आदामोनजोंसो मा खालामदों आदामोन मोसादों दे मोसाबाव होनबा नोमाखौ मोसाहैनो थिनथां कालानि थिंगालायदो आरो इसोरो मोनदों साला नै मोनदों आं नै आं खिथाबा नै पेट खोस्लिना गारबा होनो बेजोंनो थां हरा मानो खेबसे साला हामा बुनानै खोन्थाजानो ओरैनोबा जोंहासो बिनि थाखाय दाय जायो खोन्थाना हैनि र' आङो नुजोना जाबाय दानाबा लेथायना होलायसिगोन आरो बे गथ'आ